खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 4 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथिनि राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि। गोसोआ दिदोम गैयै जागोन। गोसोखौ हमथाना थानो हानाय जानांगोन। साना मोजां गाज्रिनि गेजेराव। बृष राशि। गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। सानब्लाबो जेबो जानाय नङा। असान्थि जागोन। मिथुन राशि। देहा सावस्रि लोरबां जागोन। गोजाम बेरामा जाखांफिननो हागौ। गाज्रि सान। कर्कट राशि। गाहाम खौरां मोनगोन। नखराव गोदान आलासि सौफैगोन। गोजोननि सान। सिंह राशि। बिबान मोनगोन। मावनो लानाय खामानियाव जाफुंसारनाय जागोन। गाहाम सान। कन्या राशि। साननाय बादि जानाय नङा। जिंगा खालामनायजों साना बारलांगोन। तुला राशि। आंगोजों सैया खालामजागोन। मावनाय गोरोन्थिनि साजा मोनगोन। दुखुनि सान। वृश्चिक राशि। धोन आरजिना लानो हागोन। रांखावरि आखाइयाव फैगोन। मोजां सान। धनु राशि। धोन आरजिना लानो हागोन। रांखावरि आखाइयाव फैगोन। मोजां सान। मकर राशि। गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन। मोजां खामानिफोर मावना लानो हागोन। गोजोन सान। कुम्भ राशि। साननायफोरा रुगुं गैयै जागोन। दुखुजों मोदै हुगारनांगोन। जेंना गोनां सान। मीन राशि। गोसोआव गोबां मोजां मिजिंफोर थिगोन। साननायफोरा जाफुंनो हागौ। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।